5 लाख आरो 3 लाख बे फैसाखौ जेरैखि होगोन। दा माने डाटा कालेकसन खालामनाया बिटिसिनि डाइरेक्टर अफ एडुकेसन बिथांखौ दायथ' होदों। अलमस्ट जों रायज्लायबाय, डाटा जाजोब्बाय। दा हाग्रामा महिलारि सारा माब्ला सम होनो हायो, बे थारिख अनुजायै बे जोंनि क'क्राझारनि बड'फा कालसारेल कमप्लेक्सआवनो जों बे हाबाफारिखौ लागोन। आচ্ছা, जोङो दिनैहाय क'क्राझार सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंनि बे क'क्राझाराव जेसेबां हाइस्ट मार्क मोनदों सिबिएसइ आरो सेबा, बेखौ जोङो पार्टिनिफ्राय बरायदों। आरो बेनो उद्देस्स'आ जाहाथे गथ'फ्रा माने इयुनाव गावखौ दानो थाखाय थुलुंगा मोनो आरो जों फाइनान्सियेलि जाहाथे सापर्ट खालामनो हायो। जोङो बेवहाय दिनै मोनसे साइटेसनजों लोगोसे 20,000 थाखा हरफादों। दा बेबादिनो जोङो गथ'फोरखौ फरायनायनि थाखाय दिनै गोबां सिक्खा गुरुफोरखौ लेंहरनानै दिनै बुजायहोदों। दिनै गोजोननाय मोनदों आरो गोबां स्कुल कलेजनि प्रिन्सिपालफ्रा, हेडमास्टारफ्रा नुजाफैदों, गार्जेनफोर फैदों आरो मोनसे साक्सेसफुल प्रग्राम दिनै जों बिपिएफनिफ्राय खालामनो हाबाय। आरो सरकारि भाबै जोङो अभारअल मोनबा डिस्ट्रिक्ट बिटिसिनि, दा बेवहाय जोङो टप 10 आरो सायख'बावगोन। दा बेवहाय जोङो बड' एमआइएल, एसामिस एमआइएल, जिखुनु एमआइएलाव बांसिन नम्बर मोननाय बेनो 3 लाख थाखा होनाय जागोन। आरो इन जेनेरेल बे टप 10 बे हायार सेकेन्डारि सिबिएसइ बा सेबा, बेवहाय जायफ्रा टप 10आव सेलेकसनाव गाखोगोन, बिथांमोना 5 लाख थाखा मोनगोन। दा बे जों फाइनान्सियेल सापर्ट खालामनाय, गोरिब दुखियानि फिसाफोरनो दिनै सापर्ट खालामनाय बे हाबाफारिखौ बिपिएफआ देग्लाय प्रथम जों लाजेनदों। आरो जों इलेकसननि जिथु माने मोनसे मेनिफेस्ट', बेयाव जेखौ लिरनाय जादोंमोन आरो जों बुंबोबाय थानाय जादोंमोन, बेखौ जों आखरे आखरे पालन खालामगोन। बे पालन खालामनाय हिसाबैनो दिनै क'क्राझार जिल्ला सिभिल हिसाबै दिनै खालामजेननाय जाबाय। गाबोन चिराङाव जागोन, बिदिनो बाक्सा, अदालगुरि, तामुलपुर, बेयाव फारि फारि जालांबाय थागोन बे प्रग्रामा। जेखिजाया जों गोजोननाय मोनदों आरो मिडिया नोंथांमोननिसिमबो साबायखर जासिदों। जोंनि नैबे प्रग्रामखौ दिनै नोंथांमोना फैनानै मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोरमायबाय, बिनि थाखाय जों मिडिया बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिबाय। बेखौ जोङो 5 लाख आरो 3 लाख बे फैसाखौ जेरैखि होगोन। दा माने डाटा कालेकसन खालामनाया बिटिसिनि डाइरेक्टर अफ एडुकेसन बिथांखौ दायथ' होदों। अलमस्ट जों रायज्लायबाय, डाटा जाजोब्बाय। दा हाग्रामा महिलारि सारा माब्ला सम होनो हायो, बे थारिख अनुजायै बे जोंनि क'क्राझारनि बड'फा कालसारेल कमप्लेक्सआवनो जों बे हाबाफारिखौ लागोन। दा बे खुनु थगायनायनि बाथ्रा गैया। बिर'धि दला बिदिनो बुंखायो, जोंखौ माने होनो हानाय नङा नंदोंमोन। दिनै नुबाय जों 100 जनसिम बड' एमआइएलाव 100आव 100 मोननाय दं आरो बिराद बुरजा टप 10 मोननाय दङ। एखे एखे नाम्बारानो मोननाय, हयथ' टप 10आव हयथ' 50 जनबो जाहैनो हागौ। बिपिएफआलाय बहा फैसा मोननानै होनो? बिपिएफआ दिनै जोङो फैसा गैयाबाबो जों दिनै जा एसे खांलायनानै 20,000 20,000 होदों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव। आरो बेथ' सरकारि प्रग्रामसो, सरखारनि फैसाखौ होगोन, बेथ' माने सोरनिबा सिपिनि फैसा नङा। जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्रायनो बे 3 लाख आरो 5 लाख बेखौ होनाय जागोन। बेवहाय बे सोरनिबा सिपिनि फैसा नङा, बियो सोरबा बिर'धि दलनिफ्रायबो लाना होनाय नङा बियो। दा बिर'धि दला जेखि बुङा बुंबाय थाथों, बिथांमोना आन्दायबाय, लामा आन्दायबाय। थांनाय बिटिसि इलेकसनाव गाज्रिथारै जेननांबाय आरो दाख्लै लाथिख' जाबाय। दा बेवहाय बिर'धि दल जेबो गैला, जेखि बुङा बे सैमा सोंग्रा सोंबाय थागोन। बेहाय माने सोरबाया माने बिनि सायाव फिननाय होनांगौबो दरखार गैया। दा बेनो बिर'धि दलनि खामानि, साख्रियानो बेनो बिसिना बुंलाबाय थानाय। दा बुंबाय थाथों। दा दिनै नुनो मोनदों गोबांथार माने ससियेल मिडियाआव ओंखारबाय थाग्रा माखासे इउपिपिएलनि आइटि सेलनि दा मोखांखौ नुनो मोनला जों, बहा गोमालांखो बिथांमोनखौ? नोंथांमोना नागिरनानै दिहुनदो। बिराद मिसिं जाबाय आरोखि रंगुल बर'मोन बादि सोरबा सोरबा बिराद गिदिर गिदिर नेथाफ्रा, इयुथनि नेथाफोर, बिराद गिदिर गिदिर नेथाफ्रा दिनै गोमालांजोब्बाय। एसे ससियेल मिडियानि मानसिफ्रा नागिरबा मोजां जागोन आरोखि। जोंहा दाबिया दङ, साथाम मोननांगौ। दा बेखौ पार्टि हिसाबै एनडिए मोनथाम पार्टि दङ, बिजेपि, एजिपि, बिपिएफ। दा बेवहाय जोङो रेसिय'खौ रानदों। जुदि गाबोन जुदि एजिपिनो जुदि साथाम होयोबा बिपिएफनिबो साथाम होनांगोन। दा साफा साफा होनानै दंथ'यो। दा सानैखौथ' मोनगोन, जोंहा मोनसे बिसास दङ। दा जोङो बेखौ क'क्राझारनिफ्राय लुबैबाय थादों, क'क्राझारनिफ्राय सासे गोख्रों सिउलि महिलारि मोनबा जाबा, रबिराम नार्जारि मोनबा जा, जायखिजाया जोंनो क'क्राझाराव नांगौ। दा क'क्राझारनि थाखाय सासे मन्त्रि मोननांगौ, बेखौ दाबि होबाय थानाय जादों।